नै जोंहा माबा जानोसै नाथुर गोरान लाबोखादों नालाय दाख्लैनिफ्राय न'आव फोराननानै दोनबाय थानायखौ ओमफ्राय सरजनाजों जानोसै आरोना नानि उनाव सरजना दं नालाय दानोसो बारदिंग्लायनानै खाना लायबाय जोङो मोख्राफोर बायदि अमाया मोनबायगोन राना अमाया बयलार एवगोन दा बयलार अमाया बरिया जाखाबाय ना बि हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायगारनाय थालायबाय ओमफ्राय नै जोंहा दिनै मा संदों अमा बिथै संदों आरोना लोगोफोर जोङो दानि बरमा बाजाराव थांदोंमोन ओमफ्रायो बे अमा एसे लाबोफादों आरोना ओमफ्राय बेखौनो दायो संगासिनो लोगोफोरनो ओमफ्राय जोङो दिनै गुवाहाटियाव थांगोन आरोना बे माबानो बिबोनां मोनहानाव थांगोन जोंहा बोरायनि एसे खामानि दं आरोना ओमफ्राय बेखायनो थांगोन ओमफ्राय आइया जोगोनार लाब्रा एवनानै दोनदों आरोना ओमफ्राय ओंखाम संबाय जोगोनार लाब्रा माबा एवनानै दोनदों आरो ओमफ्राय जोङो बाजाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय बावनो अमा बेदर लाबोबाय आरोना दायो नै अमा बेदरखौ एवफैबाय अमा बेदरा मोनबाय ओमफ्राय ओंखाम जाखांनानै थांगोन आरोना जोङो दायो नायदो सोर सोर थाङो लोगोफोर बोरायनि खामानि दङ आरोना ओमफ्राय गरम बन्द'बो नालाय एसे बेरायबोनोसै आरोना थांबाबो बेरायनाय जाफेराखैमोन नालाय गुवाहाटिफ्राव थांबाबो ओमफ्राय दा स्कुल गैया नालाय बोरायना ओमफ्राय एसे बेरायनानै फैनोसै आरोना खामानिबो दं नालाय स' दायो नायलांबाय थादो जों ओंखाम जाखांबाथाय ओंखारसै आरोना नालाय इन्द्रा नाव दे इसोर ना ब्ला ब्ला दुम फ्राव फ्राव स' लोगोफोर जों दायो जाखांबाय रेडिबो जाजोब्बाय आरोना आलासिबो फैदोंमोन नालाय जोंहा आइनि बिनानावबो फैदोंमोन ओमफ्राय बिसोरबो ओंखाम जाखांजोब्बाय जोंबो जाखांजोब्बाय आरोना दायो नै रेडि थांसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो सोर सोर थाङो नुसिगोन आरोना एबाराव नोंथ'ब्ला बुंजोब्बाय बाल्थिंबो लानो लांबाय जोंहा जुमायबो होननायसो जानोसै आइजों बाबाजों थाङा आरोना ओमफ्राय बाखिया जोङो थांजोबगोन दैया आखाइ आफाखौ एदेरनानै लाखादों जायगायानो थोलायलायला माथ'फ्लायानो फियाखौबो लाबोखा फिखौबो लाबोखा दे ओके होन आबैखौ नायना होन अके होन ओइ लान्चिया बोरो नै लान्चिया हाय लान्चि माबोरै दं मोजाङै दं होन बहा थांनो नागिरदों बिथाङा मबाइलाव नायनानै बुंनांगौरा हाय लोगोफोरा आं गुवाहाटि थांनो नागिरदों होन दे जाथारदोंहाय दे बरिया बायदि अखा एख' सिनायला अखायानो सिनायला नै अखाया जेबो सिनायखाला नाय बा नुबाय आयै गैला लामाखौ नुला सलायदो लासै एख' सिनायहरला ओरैनो गुफुर जाजोब्बाय सिनायलायलांला एख' होननानै नुला लासै सलायदों लेफ्ट साइडआ ओइ लासै सलायदों My soul left my body. Hey, dusta. Ha? Belota. Gua fैनाया बेनो जाबाय सानसे उन्दुखायासै दिनै उन्दुखायाखै सानसे गथ'आ masih daurau lamanya
ओमफ्राय नै जोङो म'आ हाबफैदों ओमफ्राय आङो भिडिअ लायासै आरोना बारा भिडिअ लानो लाजिलाङो बेबो लानो मोनगोन ना मोना मोनलायलाङो आरोना ओमफ्राय नै जों एसे गस्ला नायफैदोंमोन आरोना जा दाम गस्लायानो 800नि 900खा गस्लाफोरानो थैखागोनसो ओमफ्राय नै फिसाजोफोरना जा मोजां फिसाजोफोरना 500नि गाहायावनो गस्ला गैया आरोना खालि 500नि गोजौआवल' ओमफ्राय फिसाजोनो गांसे ओमफ्राय बिफानो गांसे लानानै फैबाय आरोना आङो बारा भिडिअ लाबाय थायासै आरोना नै जोंहा माबा जानोसै नाथुर गोरान लाबोखादों नालाय दाख्लैनिफ्राय न'आव फोराननानै दोनबाय थानायखौ ओमफ्राय सरजनाजों जानोसै आरोना नानि मोननाव सरजना दंमोन नालाय दानोसो बारदिंग्लायनानै खाना लायबाय जोङो मोख्राफोर बायदि जाय फाराफारि संदों सोरबा बाथोन देदों ओमफ्राय आङो सरजना सायदों आरो नै संनो नागिरदों सायदों बेखौ ना बिदै ओमफ्राय बाव आदै दाउ बयलार नैबाव अमा एवदों अमा नै जोंहा न'निफ्राय नाथुर लाबोनाया जानोसैलाय जोंहा नाथुर गिदिरनो सरजनाजों जागोन सरजनाजों अमाया मोनबायगोन राना अमाया बयलार एवगोन दा बयलार अमाया बरिया जाखाबाय बानलु हाखावनानै होबाय मोखाङाव सालुजोब्बाय आंना बेयाव सरजना संसै आरोना रेडि खालामजोबखाबाय बानलु हाना होदोंमोन आं मोखाङावसो नांलानानै मोखां सालुजोब्बाय पिया गैया दखानाव थांदों सोरखौ नांगौ औ गैया दायो फैगोन मिथिया महा थांदोंथाय थाङाबो मोजां थांनो फैमोनजों बेखौ लानाङा खम